खुलुमबाय। दिनै 7 फेब्रुवारि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गुवाहाटीनि फालांगिरि रनजित बरानि बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय साबा दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खाबाय। जाथायनि सायाव गुवाहाटी पुलिस कमिशनार दिगन्त बरानि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिना होनाय बायदिब्ला गुवाहाटी पुलिसआ कामरुप आरो नलबारि पुलिसजों लोगो नांनानै मोनसे जथायै नायबिजिरनानै 4 सानाव साबा दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय। हमजानाय दुथांफोरनि मुङा फारियै शाह आलम तालुकदार, सुजल आली, जयदेब महन्त, जितुमणि बर्मन आरो हरेन पाटगिरिखौ पुलिसआ हमनो हाबाय आरो गुबुन सासे दायनिगिरिखौ हमनो थाखाय नायबिजिरगासिनो दङ। बे जाथायनि गुबै दायनिगिरिया शाह आलम तालुकदार होननानै पुलिस कमिशनार दिगन्त बराया फोरमायथिनानै होदों। बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि सेथि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंदों। 6 आरो 7 फेब्रुवारि साननैनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि हारिमु फोथाराव बनसुआ गिबि खेबनि थाखाय बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिनि बायदि बिथिंनि जेंना-जेंगोनाफोरनि सायाव गोथौयै सावरायलायगोन। बर'नि गेजेराव जालांनाय मोनथामबो गोरोबथायानो बर' हारिनि थाखाय थोजासे नङा। बेनिखायनो बनसुआ फैबाय थानाय समाव बर' हारिनि बायदि बिथिंनि जेंना-जेंगोनानि सायाव हाबा मावलांगोन होनना बर' माहारियारि फरायसा आफादा मिथिहोयो। उत्तर प्रदेशआव मोनसे खोनाफेरै जाथाय। जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन सासे खामानि मावनाय आइजोखौ। नाथाय जिनाहारि खालामनो नागिरनायाव गाज्रि सुबुंनि जोबोद गाज्रि खहा। गिदिर साजा होबाय आइजोआ। साहस गोनां आइजोआ फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो सासे सेंग्राया उनथिंनिफ्राय थांनानै जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन। उत्तर प्रदेशनि मेरठनि जाथाय बियो। आइजोआ गावखौनो रैखा खालामनो थाखाय नाजायो आरो गावनि खुगानि हाथाइजों सेंग्रानि गुस्थियाव गोसा अरना होयो, जायनि जाहोनाव बे सेंग्रानि गुस्थिया जिलाङो। सानाय आरो थै ओंखारनायाव आइजोखौ हगारना होनो गोनां जायो। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो पुलिसफोरा जाथायसालियाव थाङो आरो पुलिसआ सेंग्राखौ हमो। उनाव सेंग्राखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लाङो। आइजोनि बेबादि खामानिखौ गोबाङानो मोजां जादों होनना फोरमायथिदों। उन्दै बैसोआव हाबा जानायनि हेंथायै रायजो सरकारनि गोख्रों हाबा मावनायनि सायाव मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया बुङोदि भारतआव आयेन थाखानाय बादिनो हिन्जावसाया 18 बोसोर आरो हौवासाया 21 बोसोर जाखानांगौ। हाबा जानो थाखाय बे आयेन हिसाबै सरकारनि बेबायदि थिरांथा लानायखौ बयबो गनायनानै लानांगौ होनना बुंथियो बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारि बिथाङा। उन्दै बैसोआव हाबा खालामनायनि दायाव दासिमबो सोलिबोगासिनो दङ। उन्दै बैसोआव जुलि जानायखौ हमनाया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिनाय बादिब्ला उन्दै बैसोआव जुलि होनायनि दायाव रायजो नाङै दासिम बारायनानै सुबुंफोरखौ हमनाया दासिम सा 2441 जाहैबाय। उननि समावबो हमनाया गोख्रों सोलिबाय थागोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव गोख्रोङै बुंथिना होदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।